खुलुमबाय रायजो नोंथांमोन आं जे नोंथांमोननि गेजेरावहाय सानै दैदेनगिरिफोरनि भिडिअ क्लिप होग्रोगोन नोंथांमोना नुखाजोब्बाय थेवब्लाबो आं होगोन बावहाय दङ सासेया जाहैबाय मा पिटिआरनि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारी सारनि आरो सासेया जाहैबाय मा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनि बाथ्रा बे जाहैबाय मा पर्बतजरा बा बासबारि हालामनि जे फाग्लिजरायावहाय जेनाखि टार्मिनेल प्रजेक्ट जागोन आरो बावहाय लानानै गोबां माखासे दान्थेबिदान्थि जाबाय दाखालि जे सिमा थुनो फैनाय मानाय जादोंमोन ना आङो बेनि सायाव बाथ्रा बुंनायदों दा नोंथांमोना भिडिअफोरखौ ससे क्लिप नायगिरदो ओमफ्राय आङो बेनि उनाव डिसकासन खालामनोसै आरोखि नोंथांमोना नायगिरदो मानसिफ्रा जथेस्थ रांखान्थि बिथिङाव लाबालाब दङ मानोना बेवहाय जि 5,000 10,000 मानसि इमप्लय जागोन डिप्लय जागोन बे गासैबो लकेल मानसिफ्रानो जागोन बे नन टेक्निकेल इस माबायाव बुंदों आं टेक्निकेलिथ' जोंनि बर'फ्रा गैयानो दङब्ला जोंनि थाखाय मोजां खबर आरो बिथांमोनखौबो इनभल्व खालामनाया जोंनि दायित्व दङ आरो बेनि अनगायैबो लकेल डेभेलपमेन्टआ मोनसे इन्डास्ट्रि गायसननाय लोगो लोगोनो लकेल डेभेलपमेन्टआ फालांगि बिथिङावहाय बहुत गोबां जौगायो जुदिहे जोंनि मानसिफ्रा गोदोनि बायदि हाखौ बुयै बुयै फाननानै गुबुननो फाननानै थाङाब्ला जोंहा फोथायो लकेलावनो थानानै बा खाथियावनो थानानै जुदि इन्डास्ट्रिजों नांथाबनानै मावनानै जायोब्ला इक'नमिकेलि जौगायैनि बाथ्रा फैनो हाया साथामसोल' मानसि बिसोरो गावसोरनि बेक्तिगत स्वार्थखौ आबुं खालामनो थाखाय गोमानाय माने मोलेले जालांनाय सावगारिखौ मोजां महर होनो थाखाय होफिननायनि नाजानायनि थाखाय रायजो राजाजों थाफानानै बिथांमोना गुबुंले खालामनो नागिरदों दैखौ आरो गुबुंले खालामनानै गुबुंले जानाय दैयाव जेरै ना फिथिख्रिफ्रा हां मोना मोना अक्सिजेन मोना मोना जानानै रोनावो बेफोरबायदि अबस्थासिम लांनानै राजनितिक भाबै लाबालाब खालामनो नाजादों बेफोर षड़यन्त्रखौ जों गासैखौबो मिथिजोबखाबाय सोर सोर इनभल्भ दं जों बेखौ मिथिबाय नाथाय जोंहा फोथायनाय दं नैबे समस्याफोरखौ समाधान खालामनो बर' फिसाफ्रा जेब्लायबो आवगायखायो आरो जोंहा फाग्लिजरानि रायजो राजाफोरनि सायाव फोथायनाय दं बिथांमोनाबो सावरायनायनि गेजेरजों समस्याखौ समाधान खालामगोन आरो नैबे 7 दिननिफ्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो समस्याखौ एखेबारे 100% निर्मुल खालामनानै फोजोबस्रांनानै समस्याफोरखौ फोजोबस्रांनानै जोंनि जा थांखि बे थांखिसिम मोनहैनायनि थाखाय जों खामानि मावनो हागोन बे प्रजेक्टखौ जुदि लानो हायाब्ला जोंनि ओनसोलाव माबायदि लस जानो हागोन जथेस्थ' लस दङ सोरबाया राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय बायदिसिना बुंनो हागौ दा नोंथाङानो नाय जोंना देरहासार बसुमतारी बिथांमोननि समाव 1,623 न'खरनो हानि पाट्टा होदों किन्तु देरहासारा गावनो 13था साहा बागान बानायदों हाग्रा दानस्रांनानै जोंनि महिलारिया बर'नि मोनसे समनि गिदिर लिडारमोन बिथाङा हारिनि हानि जेंनाफोरखौ फोजोबनो नागारै फोजोबालासिनो गावनि न'खरनि जानाय मानसिफोरनि मुङाव 3,000 बिगानिख्रुइबो बांसिन हायाव साहा बागान बानायनानै हाग्रा दानस्रांनानै बेबो हाग्राया एलाखेला हाग्रा नङा रिजार्भ फरेस्टखौ दानस्रांनानै फोजोबस्रांनानै साहा बागान बानायदों गतिके सावगारिफोरखौ जोङो मोनथिनो हायो गोमालांनाय सावगारिखौ बुरखांनो थाखाय बिथांमोना हयथ' खामानि मावदों जानो हागौ बेखौ अनजलि दैमारिया बुंदों माबे सर्सजों बुंदों आं मिथिया आं अनजलि दैमारिखौ चेलेन्ज खालामनो नागिरदों नोंथाङा जुदि एसेबां जुदि नलेज दङब्ला सालाकाथि जोंनि एनटिपिसिआव थांनानै नायफै बेसेबां हाजार मानसिया बेवहाय इनभल्भ जानानै दङ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेसेबां माने केजुवेल नन केजुवेल बेसेबां मानसिया बेवहाय हाबनानै दङ बेखौ बिथांमोना मोननो हागोन गतिके अनजलि दैमारिया पारमिसन नांगौबा अनजलि दैमारिनो लानो हागोन एनटिपिसिआव हाबनो थाखाय आं बिथांखौ खावलायो मोननै बाथ्रानि सायाव स्पष्टयै बुंनो सानो गिबि बाथ्राया जाहैबाय जे पर्बतजरायाव जे फाग्लिजरा होननाय जे मोनसे पार्ट दङ बे पार्टआव प्राय 3,000सो बिगा बे ओनसोलखौ माने थार्मेल पावार प्रजेक्ट बेयाव गायसननो थाखाय नोङो रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो थार्मेल पावार प्लान्ट बहायनो नागिरनाय जि मोनसे बिथांमोननि जि प्रजेक्ट दङ बिथांमोना बुंदों जे बर' न'खर थानाय बा गामि थानाय खेथि थानाय बारि बागान थानाय बे ओनसोलखौ बिथांमोना लाया होननानै बुंदों नाथाय थेवबो जोंनि आइ आफा रायजो राजाया बेखौ फोथायनो हायाखै आसस्त' जानो हायाखै दा बेखायनो कुनु कारनाव जर जबस्तियै जर जलमै फर्स बाहायनानै पुलिस बा नोङो मिलिटारि बाहायनानै जोंनि जि सिक्सिडेल बा ट्राइबेलनि जि हा बा माने पिआरएफनि हाखौ लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा समर्थन खालामा आं बे खालिबो बुंबोदों जे थार्मेल पावार प्लान्ट बहायनायनि नामाव कुनु बिनिमयाव जाहाथे न'खरसेबो न'खर थानाय आरो बारि बागान थानाय खेथि थानाय बे ओनसोला जाहाथे क्षय क्षति जाया बेखौ जोङो मालाबाबो लुबैया दा बेखायनो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ किन्तु डेभेलपमेन्टनि मुङाव रायजो राजानि हाखौ जाहाथे दखल खालामनाय जाया बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जाथायखौ जों दुखु मोननाय फोरमायदों स्ट्रं जोङो जोंनि रिएक्शनखौ फोरमायदों
एमिकेबल डिसकासन जानांगौ आरो रायजो राजाजों प्रपार डिसकासननि उनाव गासै खोथाखौ बुजायनायनि उनावसो फाइनाल डिसिसना जानांगौ जे बे हाखौ बबेखौ लागोन बबेखौ होगोन रायजो राजानि डिसिसना मा दा बे खोथाखौ आं स्पष्ट बुंबाय एबसुआ बिनि सायाव इन्टारभेनसन खालामगोन आसाम सरकार बिटिआर काउन्सिलजों जों रायलायगोन रायलायनायनि उनाव जोङो बे जाथाया जाहाथे आरो फार्दार बे कनफ्लिक्टआ जाहाथे जाया बेखौ जोङो बिनि थाखाय जोङो इनिशिएटिभ लागोन आङो बे जाथायखौ दुखु मोननायखौ आरो फिन फोरमायबावबाय गोजोन्थों बा हाखौ सोरनोबा होनाय बे बाथ्राफोरा सावरायनायाव डिसकासनाव गोबां फैयो किन्तु एक्चुएल रियेलिटिया मा आरो आदानि ग्रुप बा बे थार्मेल पावार प्लान्टखौ बबे नीतिनि बबे पलिसिनि आधाराव बेखौ गायसननो नागिरदों बेजों जोंनि लकेलिटियाव मा मुलाम्फा जागोन रिक्रुटमेन्टनि मुलाम्फा जागोन इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन बे मुलाम्फा दिगखौ जोङो नायबिजिरनांगोन जे बेजों जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन मा लाब जागोन बेखौ नायबिजिरनांगोन खेबसेनो फरेस्ट लेन्ड नाथाय रायजो राजाफोरा जुग जुग बोसोरनिफ्राय बे हाखौ कनजारभेसन खालामनानै दोनदों बासायनानै दोनदों दखल खालामनानै दोनदों आरो डेफिनेटलि पाब्लिकनियाव जिहेतु मेगननि मोखाङाव जोनोमनि उननिफ्रायनो बे हाखौ रैखा खालामनानै दोननायनि बिथांमोननियावबो अधिकार दङ आरो बिथांमोना बे हाखौ बासायनानै दोनदों दा बिथांमोननियावबो कर्तृत्व दङ जे बे हाखौ जोङो जेरै जे उद्देश्यजों लाखिनानै दोनदों जे जोंनियाव मोजाङै सोंनानै मा उद्देश्यआव बाहायगोन बबे लामाजों लांगोन आरो मा गायसनगोन बिथांमोनाबो बिनि सायाव मिथिनो सोंनो बा बिथांमोननियावबो गिनाय थागोन दा बेखायनो बे खोथाफोरा प्रपारलि जायाखै आरो प्रशासनिक दिगजों जेला खामानिखौ मावो बेयाव माने सिभिल एडमिनिस्ट्रेशन पुलिस एडमिनिस्ट्रेशना खामानिखौ मावो बेयाव पाब्लिकनि सेन्टिमेन्टनि बाथ्राया बारा प्रायरिटियाव फैया बिथांमोना जि गोजौनिफ्राय डाइरेक्सन मोनदों जि अर्डार मोनदों अर्डारखौ फल' खालामो आरो अर्डार फल' खालामनो थाङो ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायो बेयाव कनफ्लिक्ट जायो मैया नारा नाथा जादों आरो कुनु कारनाव बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जखम जानाय सोरनिबा जिउ जोबनाय कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय ल' एन्ड अर्डार सिटुएसन जानायखौ एबसुआ लुबैया दा बेखायनो बेयाव गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्टआ प्रपारलि बिथांमोनखौ बुजायनांगोन प्रपारलि बुजायनानै बिनि सायाव फाइनाल डिसिसनखौ पाब्लिकनि कनसार्न आरो पाब्लिकनि सेन्टिमेन्टखौ एटेनसनाव लानानैसो फार्दार खामानिखौ मावनांगौ जाहाथे जर जुलुम प्रशासनखौ बाहायनानै कुनु खामानिया जाहाथे जाया आरो पलिटिकेल लेभेलावनो पाब्लिकजों डिसकासन जानानै बेखौ एमिकेबल सल्युसन खालामनांगौ आं बेखौसो बुङो गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नुखाजोब्बाय आरो दाखालिबो नोंथांमोना ससियेल मिडिया फेसबुकाव नुबाय दाना आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बाथ्राया जाहैबाय मा बिराद साननो गोनां सिरियास दाखालि जेब्लानाखि आङो फेसबुकाव पस्टखौ होदोंमोन अब्ला गोबां मानसिफ्रा कुइसन खालामदोंमोन आरो एबसुआ मानो सिरि थादों एबसुआ मानि थाखाय सिरि थाखो बे आयदानि सायाव मा एबसुआबो सरकारजों इनभल्भ जाबाय नामा एबसुआबो अब्ला बेफोरबायदि जाथिनि अलखरसंबो बाथ्राखौ बुङा नामा गोबां मोनसे कुइसन बाथ्रा सिखारदोंमोन दा आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा जे बुंदों बे जाथाया जोबोद मोनसे साननो गोनां आरो बाहाय खुनु मोनसे बर'नि बा माबा मोनसे खहा जानाय सोरनिबा हाया खहा जानाय बा माबा मोनसे खहा जानाय बेखौ मालाबाबो एबसुआ सहायनानै हानाय नङा होननानै बिथांमोना बाथ्रा बुंदों ओमफ्राय ओरै फारसेथिं जे बुंदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया मा बुंनो होनना खोनाखाबाय जे बिथांमोना दासिमबो सरकारा रायलायनो राजि दं माने आरो सिगाङावबो रायलायदोंमोन नङा होमबा सिगाङावबो रायलायदोंमोन नाथाय दासिमबो रायलायनो राजि दं बिथांमोनखौ फैनानैसो रायलायजानो लुगैदों बिथांमोनहा सरकारा नाथाय बे नङा आंनि बायदिब्ला सरकारासो थांनांगोन आंनि बायदिब्ला सरकारासो गामियाव थांनांगोन मा एरिया गोलैदों बे एरियायाव गोलैनाय गासैबो रायजो राजाफोरखौ लेंनानै बिथांमोनासो रायलायनांगोन खारन सरकारा हायि मा थायो गतिके बै रायजो राजाफ्राथ' मानो फैबावनो बिसोरनावलाय सारमोननि खाथियावथ' फैथारनाय नङाना गतिके नोंथांमोनहा दिनै जुदि जाथिनि खैफोद आफोदखौ जुदि लुबैयाब्ला आरो नोंथांमोनाबो जुदि एसे जुदि सिन्था खालामनानै माने खामानिफोरखौ जुदि मावलायोब्ला आं बेखौसो बुंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोननि गेजेरावहाय आरो इएम सारमोनखौ आं बुंनो नागिरदों सारमोनहा हायोब्ला बै जायगायाव भिजिट खालामनानै बिथांमोननि अभिजाना मा बेखौ बुजिनानै नायहैयो आरो थाबैनो समाधान खालामो बेखौ आं खावलायबाय नोंगौ बिथांमोना फरेस्ट लेन्डआव दङ दा बे हिसाबै बिथांमोना हयथ' सोरबा पाट्टा दं सोरबा पाट्टा गैया आरो गोबां मानसिफ्रा होनदोंसै बिथांमोना गोबां साहा बागान खालामदों आरो बै साहा बागानफ्रा थांगोन दा बेनि थाखायनो बेहाय माखासे दावराव दावसि सृष्टि जादों होननानैबो गोबां मानसिफ्रा बुंदों नाथाय जिखियानो जायाथों मानो बिथांमोननि
गोलाव सम थाबोनाय बै ओनसोलाव थानायखौबो नायनांगोन आरो बिथांमोना हाजारबाबो जोंनिनो थै बर'नि थै बिथांमोननो सिन्था खालामनांगोन जुदि बेवहाय जुदि आं दंहैयोमोनब्ला आंनि जुदि हाया थांजायोमोनबा आंबो बिखा खालामगौमोन दिनै नोंबो थांजायोमोनब्ला नोंथांनि हायाबो थांजायोब्ला नोंबो बिखा खालामगौमोन स' गतिके बेनि आयदानि सायाव मोजां इस्यु लानांगौ आरो सिरियास मोनसे सावरायनायनि गेजेरजोंहाय समाधान खालामनांगौ होननानै आं सानो आरो जिबायदि एबसुनि आफादगिरि डिफेन्सरा बुंनाय बायदिनो बेनि सायाव डिसकासन खालामनानैहाय माब्रैबा समाधान खालामनो हायो बिनि राहा लामाखौ मावनाया मोजां होननानै आं सानो